अफिसार्स आरो अख्रां बे जोंनि थाखाय लाजिथावना बाथ्रा लिस्टेड मस्ट वान्टेडफोरनि सानैसोआ जोंनिनो जायगानि आरो बिसोर नाउ यू मे गो ओके सर आई विल Okay, my dear child. आं गोख्रैनो थांगासिनो दङ मामा आं नोंनि थाखाय हामजानाय ड्रेस आरो बार्थडे गिफ्ट लानानै थांगासिनो दङ नों जिंगा दासि आं गोख्रैनो फैगासिनो दङ दे दोनथ'बाय गुटाल मिशना सक्सेस जाबाय आं अफिसारखौ लानानै आवगायगासिनो दङ नों खामानिखौ मावनो आवगायदो थारैनो सोर नों आरो मा मिशननि बाथ्रा सोरजों सावरायहरदों आंखौ मा खालामनो सानदों नोंसोरो फोरमाया मानो सिरिथा अफिसार सोंथि सोंनांगौनि गोनांथि गैया आं सोर दान्दिसेनो सिनायगोन नों नै नाय आं सोर रोन नों अ अफिसार आं प्लिज रोन नों आंखौ निमाहा खालामदो दिनै आंनि फिसाजोनिबो बार्थडे दं आंखौ हगार हरदो Shut up! Just shut up! आरो फंसे बुंबावब्लाथाय नोंनि खर'आ दानो गब्लंगोन प्लिज रोन आंखौ हगार हरथारदो प्लिज रोन आंखौ निमाहा खालामदो बै समाव बे बाथ्राखौ आंनि आइया नोंनि आथिङाव हमनानै गाबै गाबै बुंदोंमोन नाथाय नों जेबोखौनो खोनासङासै केलेन्डारा जानुवारि मान्थआवनो दं थारै रुमाला बे गथ'आव थाफैनाया सप्तासेयानो जाफैबायब्ला अफिसार यस सर बेफोर मानि आन्थारज'यै सावगारि बेफोरखौ हिसाब लायोब्ला रुमबांनि किडनेप जानाया मोनसे खैसारसो How is it possible, sir? Are you sure? Yes, officer. I'm sure. बिनि जाहोनखौ आंनो सोरबा सासेया खोन्थाथारगोन अके अफिसार दा जों थांथ'नोसै Okay, sir. Thank you. सरि आदा आंनियाव एसेबां बुरजा रांनि हरफिननांगौ फैसा गैया भाराया 300ल'सो जादों आदा आंनि रुजुजखायाव 1000 राङा 10 रां बेसेननिल' स' होफिननांगौनि गोनांथि गैया माब्लाबाफोर गोनांथि जायोब्ला आंनियावल' फै नाथाय आदा नोंथांमोन मा खौरां मा जाहोनाव फैदों नोंथांमोना दायखौ मिथिनानै जाहोन सोंफ्लानो नुवाखै जों सोर नुदों मोनथिदों अफिसार नोंथांमोना रैखाथि बिफाननि मानसिफोर नाथाय गुदि गैया बिजौ गैया बेबायदि दाय गैयै मानसिनि देहायाव आखाय होनो नोंथांमोननो सोर मोन्थाय होखो आयेन बिजाबनि बबे आर्टिकेलाव लिरनाय दं बे राइटनि बाथ्रा बावैसो नैबे अट'जों ब्लेकनि मुवाफोर साप्लाय खालामनानै उल्थाय दा आयेन फोरोंनो फैदों नोङो जोंखौ सैमानि फिसा रथ' अफिसार बाथ्राखौ जखा सुनानै बुं सोर फैदों फिसा
आरो सोरजों बाथ्रा दान्थिलायदोंना रावबो फैयाखै आइ जेबो जायाखै अफिसार नोंथाङा आंखौ लानानै जेखो जिरा खालामबाय दं बाथ्राया थारैब्ला बेबायदि नंद्राया जों बान्दा मानसि मुवा बेसाद लांनांगौ लाबोनांगौ बेखौल'सो खालामनो हागौ जों मा दं मा गैया बेखौ हिसाब लानाया जोंनि खामानि नङा नोंसोर बायदि गभर्नमेन्टनि फैसा जाग्राफोरनिसो सैमा नों रोनावदोंसो दाय मावनाय समावब्ला नोंसोरो दावथुब ओरैनो थानाय समावब्ला नोंसोरो रोनावग्रा सैमाफोर बादि कनस्टेबल्स मा नायबाय थाखो बु बिखौ मानो बुदों पुलिसआ नोंखौ मानो बुदों हगार हगार बुरै मा जाखो नोङो आयै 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 मा जाखो नोङो आयै आयै सानसे हरसे जिउनि दावबायनाय आगाना सानसे हरसे जिउनि दावबायनाय आगाना बिबायारिनि जलंगा गांसे लाना